उदैनि स्टनफ्राबो गगोन आरो ना बेखौ लोंबा सानसेखौ लोंबा उदैनि अन्थाइ थन्थाइ गासिबो स्टनबा थांगोन आरो मानसिफ्रा सोंहरो मिरगि बेरामफोरा हामगोन ना हामा होननानै सोंहरो हामबाय मिरगि बेरामाबो खयजन 10थायानो हामबाय बिनिबो प्रुफ दङ आरो पेरालाइसबो हामबाय आरो टिबि केन्सार चाइनिस बेफोरबो हामजोबबाय टिउमाराबो हामबाय आरो टिउमारखौबो सोंहरो आरो हामगोन ना हामा होननानै हामो आरो ना बेफोरनि गासै मुलि मोनो आरो बेहायबो दङ जे दिनै बे मुलिखौ खोन्थाग्राबो जोङो ओरैनो गोसो जानानै बानाया मानसिफ्रा सानगोन गोसो जानानै बानायगोन बाहायबो जोंहा इसोर आबौ होननाय बावनासा दं आबौ बावनासाखौथ' बयबो मिथिखायो नङा होनबा रायजो राजाफ्रा बे दा आंनाव गाखोफैयो मन्दिराव फैयो फैनानैहाय बे गासिबो मुलिनि नामखौ खोन्थालाङो दा बे आस्थामफोरजों मा माबाफ्रा उसुबिदाफ्रा हामगोन जेनेबा बुंनो हागोन नामा बुंनो हागोन मानो बुंनो हाया जानो बे उसुबिदायानो जाहैबाय बावहाय दादि मानसि माहारिफोरनाव गोबां ग्रह सह थायो 9था ग्रह थायो बे 9था ग्रहनि गेजेराव सोरबा खामानि मावनो अलसिया थायो आरो शनि ग्रह मंगल खाल ग्रह थायो बेफोरनि ग्रह दानलांगोन साख्रि बाख्रिनि गेजेराव माखासे जे आखायाव गैया जालांगोन फैया जागोन बेखौ गासिबो होदों आरो जे थाखा फैसानि आखायाव गैया जादों बेफोरखौबो मोजां साक्सेस जालांगोन होननानै बुंदों आरो नैबेहाय जाहैबाय नैबे अन्थाइनि दानख'नाय नैबे फाथरा नै जायफ्रा आस्थाम गाननो मोजां मोनो ग्रह दाननायनि बा बायदि साख्रि बाख्रिनि जाययाव जाफुंनायनि आरो जाय मेडेल गाननो मोजां मोनो मेडेल मोनगोन आरो जायफ्रा नैबे अन्थाइ फाथरनिफ्राय जे मुलि सोनो जे मोजां मोनो मेडेल बे मेडेलावबो सोनानै हरनाय जागोन आरो बिथांना हासुनायजों गबोदों बे अन्थाइया डक्टरनाव थांदोंमोननो बिथाङा डक्टरनाव थांनानै मुलि जाबाबो हामाखैमोन बिथाङा आरो दा बेजों लोगोसे साबा हिनजाव दंबावो बिसोरनावबो बिहरदों आं अन्थाइखौ ओमफ्राय दा बिसोर लाबोथ'वाखै दिनै सानथामल' फैदोंमोन आरो सिगांनिबो ओमफ्राय दा एसे सनमान मोनफिनदों आरो माने बिहामजोसो आरो बिहामजोआ उदै सानाय खर' सानाय उदैया आलौनाय जादों नालाय दा बेखौ लोंनानै एसे खमायनाय बायदि मोनदों अन्थाइनि दैखौ सानसेखौ लोंनानै दा थाबायनो हागोन हाया थाबायनो हागोनथ' एसे हागोन बायदि मोनदों आं फैनानै एसे माबा मोजां जानाय बायदि मोनदों आरो ना फुजा आरि होबायना फुजा होबाय ओमफ्राय अन्थाइनि दैखौबो लोंदों अन्थाइनि दैखौ होबाय खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि पबित्र बि टेक इउटुब चेनेलाव अन्नानै नोंथांमोना दिनैनि बे भिडिअखौ जोबसिन नायलां अब्लानो गासिबो खोथा बाथ्राफोरखौ नोंथांमोना बुजिजोबनो हागोन आरो जाय बिथांमोना मोजाङै बुजाखै बिथांमोना स्क्रिनाव होनाय फन नाम्बाराव कल खालामनानै गासिबो खोथा बाथ्राफोरखौ नोंथांमोना सोंनानै लाहरनो हागोन आरो माखासे खोथा बाथ्राफोरखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव थांनानैबो मोनथिगोन अब्ला नोंथांमोना दिनैनि बे भिडिअखौ जोबसिन नायलांदो आरो भिडिअखौ जोबनायनि उनाव नोंथांमोना बयनिसिमबो शेयार खालामनानै होबानो जाबाय अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो दा होमबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै सिगांनि अन्थाइनि दै सानसेखौ दाबो हरो ना हरो जोङो दाबो हरनाय जायो नै जोङो बिनिफ्रायनो हरनाय जायो आफा बाथौ बोराइनिफ्रायनो हरो जोङो बन्द' खालामाखै ओरैनो सुबिदायावसो एसे दोनथ'दोंमोन आरोना दा जोङो खुलिफिननाय जाबाय दा जोङो हरबाय थागोन दा नोंथांमोना उसुबिदा बेरामाव गोलैनानै दङबा फैनानै लांफैबाय जाबाय दा बेजों लोगोसे नोंथांमोना बेसे गोबावसिम थागोन मास मोननै मोनथामसिम बिदि सानदों जानो हागौ नाथाय बाहाय मन्दिरबो दङ हिसाबै दा आइ आफाया सानफ्रामबो बाहाय नायखांनायबो सुबिदा दं नालाय ओंखायनो बाहाय बोसोरथाम बोसोरब्रैनि खोथा होदों आरो दा बिनि गेजेराव गोदान सक्ति होलांबाय थागोन आरो गोदानखौ दायो देखायगोन जाहैबाय ओमफ्राय बे मानसिफ्रा बुङो नालाय जोब्बाय नामा बिदि होननानै सोंहरो बेथ' जोबनाय नङाना बेथ' जोबनाय नङा बेयो बुस्थुआ जाहैबाय गावसोरनो होफैथारबाय नालाय दा बे बुस्थुखौथ' जों सोमनानै हरबाय थायो जेनेबा दा मानिकनि अन्थाइ दा मानिकनि दै बेखौ जों हरनाय जायो आरो बे बाथौनिफ्राय हरोना बै बाल्थिङाव दं नङा होमबा माबाया सान्थिया ओमफ्राय लाबोनायाव सिगांनि बायदिनो माबा लाबोनांगोन बथल लाबोनांगोन बिदिनो गय फाथै लाबोनांगोन लांनाया बेसे बुरजा मोनो बिदिखौबो सोंहरो जेखुनजाया खुरियानो बेनो जों बेजों हरनाय जायो बेजोंनो जे खुरिसेयाव 100 थाइसे लादों दा बेनो सोलिगासिनो दङ नोंथांमोना बेजोंनो खोब मोजां मोनगासिनो दं दा बेनिफ्रायनो ओरै हायनांगौ आरो हायनानै दा बुस्थुआ ओरैबायदि जानानै दं दा बाहायाखै नालाय मुलिफ्रा सायावनो दं आरोना दा बेफोरबायदि नैबेबायदि जानानै दं आरो नायनो हागोन नोंथाङा बेबायदि जानानै दं आरो बेबायदि होयो आरो ओमफ्राय खनसे फैगासेयाव सोङो मानसिफ्रा खुरैसेल' मोनलांगोन ना खुरैथाम खुरैब्रै मोनलांगोन खुरैथाम खुरैब्रै नों गोसोबायदि लांनो हागोन आरो दा बेरामाथ' खेबसेजों बहा हामनो नङा दा बिनि थाखायनो दा गावनि गोसो बायदि लांनो हायो
गोजान खाथिनि खोथा थायो नालाय नोंथांमोना ओमफ्राय खेबबैसे लांफैनांगोन इदिबो सोङो जेनेबा खेबबैसे फैनांगोन जेन'बा गावनि खोथा बियो हामनानै गाव खनथाम खनब्रै लांफैबा लांफैबाय लाङाबा खनसेनो लांनानै लोंहैयो ना मायो बे गावनि खोथा नोंथांमोननि सुबिदा आरो ओमफ्राय हरनायनि बारायफोरखौ खिथाबावदो दे हरनायनि बाराया सानसेखौहाय जे दिनै सानसेखौ एनि टाइम जेनेबा 6 दिन होनाय जायो आरो 6 दिन बाहाय सानसेखौ हरबाय थानाया जाहैबाय समबार मंगलबार बुधबार बिस्थिबार शुक्रबार सुनिबारसिम सुनिबारसिम बे दै हरनाय लोगोसेनो नायखाङोबो नायखांनाय बारियाथ' आङो सानब्रैनि हाबाफारि लादों बे नायखांनायाथ' आलदा बाराय लायो दा बाहाय बिनि बारिया समबार बुधबार बिस्थिबार शुक्रबार ओमफ्राय फुजानि बारिया सुनिबार मंगलबार साननैल' रबिबाराव जिरन लानाय जायो खुलुमबाय रायजो नोंथां दिनै आं बिस्थिबार बारियाव गोदान नोंथांमोननो फोरमायहरनो सानोदि आंनि फोरमायनायखौ सिगाङावनो जाबाय आं दिनै बिस्थिबार बारियावहाय मन्दिरखौ गोबाव सम बन्द खालामनाय जाथ'दोंमोन मानो होनोबा जायगाफ्राबो मोजां जाजोबाखैमोन ओरै मन्दिरनि बानायनांगौ माखासे दंमोन नालाय दा बेनि थाखायनो नैबे भिडिअखौ गोदान हगारफिननो सानदों जाय बिथांमोनहा जे बन्द जाबाय होननानै मिन्थिनानै दङ दा बिथांमोनहा बन्द जायाखै माखासे खयजों खामानिनि थाखायसो खालामना दोनथ'दोंमोन दा बिनि थाखायनो नै दिनै बिस्थिबारनिफ्राय अपेनिं खालामफिननो आखायाव लाबाय आरो ओमफ्राय बै सिगांनि अन्थाइ दैखौ हरगोन ना हरला मानसिफ्रा गोबां सोंहरगासिनो नालाय सिगाङावदि फार्स्टआव अन्थाइ दै हरदोंमोन ना बेखौ हरगोन ना हरा होननानै सोङो आरो मानसिफोरा हरो हरनाया मानो होनोबा जे बेखौथ' गोबां मानसिफ्रानो हामनानैबो प्रुफ मोननानै दं आरो दा बेखौ हरनाय लोगो लोगो आरो गोदान मोननानै दंबावो बिथाङा बे गोदान मोननायखौबो नायनो हागोन दा भिडिअखौ लाबानो जाबाय नैबेफोर बुस्थुफ्रा गोदान नैबेबो गोदान जाहैबाय बेबो गोदान नैबेबो गोदान आरो नैबेहायबो दङ बे आरो सिगांनि मोननायफोरा बै जेनेबा आन्थि फाथर आरो हिरानि बैयो मानिकनि बेफोर गासिबो जोबोद बे अन्थाइखौ मानि ओमफ्राय बेखौ खिथानो हागोन नामा हागोन मानो हाया जानो जेनेबा नैबे आफा गणेशनि लादु जाहैबाय ओमफ्राय नैबेयो जेनेबा आफा जय हनुमाननि मानिक जाहैबाय अन्थाइ सिङाव जेनेबा आफाया बे मानिकखौ दोनोमोनखौ देखावनानै मोनदों आरो नैबेयो गोदान जाहैबाय बियो बयनिबो गोथार सानसे हायग्रा सामस जाहैदों बेयो जाहैबाय आफासिमनि दा बेखौ गावसोरनो गथायना होबाय आरो ओमफ्राय नैबेफोरबो बिमा माइनावनि बियो बे गासैबो बुस्थुआ नै बे दुलुर जोब बिराद समायना नुयो आरो बुस्थुफोरखौ बिराद मोजां बुस्थु नायोबा बुस्थुआ समायनाथार फाथरनि सिना नुयो बेखौ बहानिफ्राय माने ओमफ्राय बे बुस्थुआ जेनेबा गाव बिमा माइनाव नालाय बिमा माइनावनि गथायनानै होनाय जाबाय नैबे बुस्थुआबो जेनेबा बिनिनो बानायनाय फाथर जेनेबा मानिक हिरानि जाहैबाय बियो बे अन्थाइखौबो दै सोमनानै हरो नामा बेखौ दा हरनाय जासिगोन बियो गोदान नालाय दा बेजों लोगोसे गोदान हरनाय जासिगोन ओमफ्राय बे आस्थामाबो दिनै गावबागावनि ग्रह जे खारनाय आरो साननाय थांखि गासिबोफोरा जाफुंनायनि थाखाय जाय बिफानिफ्राय गोहो गोरा बोलो गोरा बेखौ बयबो गाननानैबो प्रुफ मोनबाय आरो दा बिथांमोना बेखौ हराखै होननानै खयजोनफ्रा मिन्थिनानै दङ दा बेखौ हरगासिनो दङ आरो दा मिडेल गानग्राफ्रा मिडेल गाननो मोजां मोनगोन आरो आस्थाम गानग्राफ्रा आस्थाम नैबेहाय मोनथाम रोखोमनि दं आरो ना बिनि फाथरा बै अन्थाइ बेनो बे अन्थाइयाथ' गिदिरथारमोन दा बेल'सै जोङो नैबेखौ मुलियावसो बाहायनो दोनगासिनो जोङो नैबे बुस्थुखौ दा सोमनानै हरनांगौ बेहाय खयजोनथा बेरामानो हामनायनि फोरमान दं बाहाय जेन'बा सानाय आलौनाय दुंनाय सुनाय गासिबो निदानावनो बेयो रैखा मोनगोन होननानै खिन्थानायलाय दा बेखौ हरनाय जायो आरो जों सिगाङाव बै अन्थाइ मानिकनि दै सान्थि हरनाया बेजोंहाय माखासे अन्थाइ गनाय आरो माखासे गोबां बेराम हामनाय नै बेनो अन्थाइया नैबेहाय होफैदों बिथांनि मुङा जाहैबाय कुनाल बसुमतारी बिथांना हासुनायजों गबोदों बे अन्थाइया डक्टरनाव थांदोंमोननो बिथाङा डक्टरनाव थांनानै मुलि जाबाबो हामाखैमोन बिथाङा आरो दा बेजों लोगोसे 7 हिनजाव दंबावो बिसोरनावबो बिहरदों आं अन्थाइखौ ओमफ्राय दा बिसोर लाबोथ'वाखै लाबोगोन आरो बेजों लोगोसे बै अन्थाइनि जादि हामनाय जेनेबा फोरमानफोर दं बाहाय गासिबो माखासे दङ बाहाय बे हामनायानो जाहैबाय जायफोर हामजादों उदै सानाय उदै आलौनाय खर' गिदिंनाय आथिं आखाइ लेंग्रा लेंग्रि पेरालाइस जानाय आरो गथ'फोर थाबायनो रोङै आरो सुगार बेराम आरो केन्सार टिबि चाइनिस बेफोर गासिबो हामजोबदों आरो फोरमान दंजोबो
बे अन्थायानो फोरमान नङा होमबा बे अन्थायानो फोरमान नै बाहाय दङ नै अन्थाया माबोरै गनाय बेयो खिनायाव हासुनायाव जेनेबा हासुनायाव गदों गावनो फोरमान होफैबाय आरो आङो बुंदों जेब्लानाखि बेखौ लोंनानै गयोबा लाबो होननानै आं बिहरदों आरो होफैबाय बियो बेजों लोगोसेथ' गोबां मानसिफोरनाबो बेबायदि गदों जानांगौ गदोंआनो औ फोरमान होफैबाय दा जोङो मिन्थिनो मोनाखैमोन जों बुंहरखादों थाल लाबानो जाबाय जिखुनु जाया लोंनानै माबायदि मोनो होननानै जों बुंहरखायो ओमफ्राय दा बिसोरो लोंनानैहाय जे हासुनायाव बा खिनायाव गगोन होननानै जोङो खोन्थाहरगोन ओमफ्राय दा बिदिनोबो जादों आरो हामदोंबो दाबोथ' बे अन्थाइनि दैखौ लांफैनो हायो ने सान्थिखौ लांफैनो हागोन बिथांमोना जायफ्रा बेमारियाव गोलैनानै दं बिसनायाव गोग्लैसोनानै दं बे बिथांमोना जे दिनै लांफैनो हागोन बे गामियानो जाहैबाय जोंनि थागिबि गामिया अक्सिगुरि गामि आक्सिगुरिबो होनो मोननै स्पेलिंआव गाबज्रियो अक्सिगुरिया मेनसिन अक्सिगुरिखौ बांसिन गाबज्रियो आक्सिगुरियाथ' गोबां जायगायाव दङ नालाय दा आक्सिगुरिखौ बुङालासे अक्सिगुरिखौ बांसिन गाबज्रिनाय जायो पस्ट अफिसआ खungring गोलैयो थानाया जोंना रुनिखाता गोलैयो डिस्ट्रिक्टआ चिरां गोलैयो आंहा न'आवनो मन्दिर दंखायो आं न'नि मन्दिरावनो आइ आफाजों बोसोन होजानाय हिसाबै जे आं बेहाय खामानिखौ मावलांबाय थायो फोसाबबाय थायो बेराम आजारखौ बे मन्दिरनि नामानो उत्रिसार होननानै बयबो मिन्थिनो मोनथों दिनैसिम बोसोरबेसे जाखो बे मन्दिरा बे मन्दिरा दा लुफुंथारनाय हिसाबै आङो बुंनो सानोदि सिगांनिफ्राय सोलिबोबाय थानानै जोङो 2014निफ्राय सोलिदों दिनैसिमाव 2014निफ्राय फैनानै 2010 जाबाय 2010 सिम जाबाय ओमफ्रायो बे मन्दिराव मा बारायाव नायखांनाय जायो आरो मा बारायाव फुजा होनाय जायो बारायखौथ' आङो जे दाथ' गोबां मानसिफ्रा मोनथिजोबाखैमोन दा आरो आं फिन खनसे खोन्थाहरबावनो सानो बारायखौ लादों सानब्रैनि हाबाफारि बे सानब्रैनि हाबाफारिया समबार बुधबार बिस्थिबार शुक्रबार ओमफ्राय फुजानि बाराया सुनिबार मंगलबाराव ग्रह दानो बान दानो बिदिनो बान गावो गोबां सानाय बिसनि गेजेराव मानसि दुमसिनि हावालि बावालि लोगो मोननाय गोबां गाज्रि खैफोदाव गोलैनायफ्रा फुजा होनानैबो रैखा मोनबाय आरो बेहाय नायखांजाफैनो थाखाय मा बेसादफोर लाबोनांगोन बाव नायखांजाफैनोबा गोबांबो खरस नांनाय जाया ओरैनो गय फाथै 6 जरासो लाबोबानो जाबाय बिदिनो आगरबाथि थाव गुबै बिदिनो लाबोबानो जाबाय आरो गोजाननिफ्राय फैनानै हर थाफैनो हागोन ना हाया हागोन नोंथांमोना जायफ्रा थांलाय फैलाय खालामनो हाया बिनि थाखायबो सुबिदा दङ दा नोंथांमोना बे सुबिदायानो जाहैबाय फैनानै थाफैनो हागोन जानाय लोंनायफोराबो जोङो अफाबाव ओरैनो हास्लाबाबा जों राहा खालामनानै होयो खेबसे खेबनैखौ आरो गावबागाव लाबोनानैबो जाफैनो हायो नै बेयो जाहैबाय दा गोदानै हरबावनो सानबावदों नैबेखौ जे आवगायनियाबो आवगायनिखौ हरगोन जायफ्रा आवगायनि लोंनानै मोजां मोनदों आवगायनिखौबो जोङो बिलाइनाय जागोन आरो दा नैबेहाय गोदान आरो गथायबावदों नैबेयो आफाफोरनिसिनि नैबे आफासोनि सान्थि हायग्रा सामस आरो नैबेयो जाहैबाय आइ लोखिनि गासै अन्थाइफोर आरो नैबेहाय जाहैबाय नैबे अन्थाइनि दानख'नाय नैबे फाथरा नै जायफ्रा आस्थाम गाननो मोजां मोनो ग्रह दाननायनि बा बायदि साख्रि बाख्रिनि जाययाव जाफुंनायनि आरो जाय मेडेल गाननो मोजां मोनो मेडेल मोनगोन आरो जायफ्रा नैबे अन्थाइ फाथरनिफ्राय जे मुलि सोनो जे मोजां मोनो मेडेल बे मेडेलावबो सोनानै हरनाय जागोन आरो नैबे मेडेलाव दा गैथ'वा सना बेयाव बेखौ माजों बानायदों खिथाबानो जाबाय दा बेवहाय बानायनाया जाहैबाय नैबाव सान्दि होदों ओमफ्राय सना थामा होदों आरो मोनथाम रोखोमनि होदों थिनथाथु जाहैबाय थिनथाथु दंखायो नै बिराद समायना बुस्थुआथ' जोंजोबो जेनेबा 9था गाबनि जोंनाय जायो आरो 9था गाब जोङो ना बे अन्थाइनिफ्रायनो हुख'ना बानायदों नङा होमबा औ बेनो ओमफ्राय हुख'नानै इदि फिसा बानायबाय फिसा मेसिनजों बानायनाय जाबाय मेसिनजों बानायनानै ओमफ्राय आस्थामाव सोबाय लाबोबाय आरो बेखौ दा सोरबा लांनो गोसोबा बायनानै लांनो हागोन जाहैबाय ना हागोन बायनानै बिथांमोना बेखौ अगदग जानो नाङा बिनि बेसेनखौबो जों आइ आफाया बारा होआखै मात्र 2000 थाइसेल' होदों बेल' आरो दाबिसाबो बेबो बेनो दाबिस गाननो मोजां मोनग्रा दाबिस लांनो हागोन फाथर गाननो मोजां मोनग्रा फाथर लांनो हागोन मेडेल लांग्राफ्रा मेडेल लांनो हागोन आरो दा बे आस्थामफोरजों मा माबाफ्रा उसुबिदाफ्रा हामगोन जेनेबा बुंनो हागोन नामा
बुंनो हागोन मानो बुंनो हाया जानो बे उसुबिदायानो जाहैबाय बावहाय दादि मानसि माहारिफोरनाव गोबां ग्रह सह थायो 9था ग्रह थायो बे 9था ग्रहनि गेजेराव सोरबा खामानि मावनो अलसिया थायो आरो शनि ग्रह मंगल खाल ग्रह थायो बेफोरनि ग्रह दाननांगोन साख्रि बाख्रिनि गेजेराव माखासे जे आखायाव गैया जालांगोन फैया जागोन बेखौ गासिबो होदों आरो जे थाखा फैसानि आखायाव गैया जादों बेफोरखौबो मोजां साक्सेस जालांगोन होननानै बुंदों आरो आफा जय गुरुमाना बेखौथ' बे मा होनो आफानिफ्रायनो मोनजोबनाय नङा होमबा बेयो मोनबाय औ नोंसोरथ' लायनाय नङाना बेयो लायनाय नङा बेखौ जोङो जेरावबो लायाखै जोंना आंहा मन्दिर दंखायो आरो आंनि मन्दिरनि आइ आफाखौबो माखासे फोरमानखौ लानो हागोन दंजोबो बाहाय गासैबो दं आं फोरमान होनो हागोन फार्स्टआवनो आङो आफा शिब बाथौ बोराइखौ खुलुमगोरो आफा शिब बाथौ बोराइनि गेजेराव आइ पार्बती आइ दुर्गा देबि दङ आरो आइ लक्षी दं सरस्वती दं आरो बैयाव आफा ब्रह्म विष्णुमोन दं आफा कृष्ण आइ राधा देबि दं आफा जय हनुमान दं गणेश विश्वकर्मा दं बेनो ओमफ्राय बे सामस ना मा होनदोंमोन बेखौबो दै सान्थि खालामनानै हरगोन आरो ना आरो बांद्राय असुरथि बाहाय हुस गैयि फैयोबा बेजों हायनानै दंहरनांगौ जायो बेबायदि हायनानै दंहरनांगौ जायफ्रा जे बार नांनानै फैयो राव गैयि जानानै फैयो नङा होमबा बेखौ बेजोंनो हायनानै दंहरनांगौ जायो बेजों मा उसुबिदाफोर मोजां जागोन जेनेबा बेजोंहाय जे मानसिनि लेथा सेथा नाङो बार गाज्रि अर गाज्रि नाङो बिदिनो सानाय सुनायनि गेजेराव भुगिनाङो संसारनि बेरामाव जा सानाय सुनाय गोलैयो बेफोर गासैबो थांगोन मोजाङैनो हामगोन आरो उदैनि स्टनफ्राबो गगोन आरो ना बेखौ लोंबा सानसेखौ लोंबा उदैनि अन्थाइ थन्थाइ गासैबो स्टनबा थांगोन आरो मानसिफ्रा सोंहरो मिरगि बेरामफोरा हामगोन ना हामा होननानै सोंहरो हामबाय मिरगि बेरामाबो खैजोन 10थायानो हामबाय बिनिबो प्रुफ दङ आरो पेरालाइसबो हामबाय आरो टिबि केन्सार चाइनिस बेफोरबो हामजोब्बाय टिउमाराबो हामबाय आरो टिउमारखौबो सोंहरो आरो हामगोन ना हामा होननानै हामो आरो ना बेफोरनि गासै मुलि मोनो आरो बेहायबो दङ जे दिनै बे मुलिखौ खोन्थाग्राबो जोङो ओरैनो गोसो जानानै बानाया मानसिफ्रा सानगोन गोसो जानानै बानायगोन बाहायबो जोंहा इसोर आबौ होननाय बावनासार दं आबौ बावनासारखौथ' बयबो मिथिखायो नङा होनबा रायजो राजाफ्रा बे दा आंनाव गाखोफैयो मन्दिराव फैयो फैनानैहाय बे गासिबो मुलिनि नामखौ खोन्थालाङो दा बाहाय जोङो बेहाय लिस्ट लानानैहाय खोनासंनानैहाय जों मुलिखौ जगार खालामनानै देयो ओमफ्राय देनानै हरो न'निफ्रायनो बानायनाय निजे बानायनाय दा बाहाय मोनलाङो आरो दा होमबाथ' बे मन्दिराव बा नोंसिनाव आयुर्वेदिक मुलिबो मोनो जाहैबाय आखाइजों बानायनाय जायफ्रा सान्थिखौ लोंनानै मोजां मोनो सान्थि लांनो हागोन आरो जायफ्रा मुलि फोथायो मुलिखौबो मोनलांनो हागोन बे मुलिया जाहैबाय गोबां मुलियानो जे फोरमान मोनबाय आरो होबायबो आरो आथिं आखाइ सानाय पेरालाइस बात बिस बिदिनो गोबां भुगिनांनानै थानाय बेफोर गासैबो बाहाय फैबायानो आरो दा अबेबाफोर खना खनाफ्राव दंबावोबा नोंथांमोना नुवाखैबा नुनानै आरो फैनानै लांफैनो हागोन जेबो उसुबिदा गैया मानसिफ्रा सोंहरो आरोखि ना जेनेबा ओरैजाय उदालगुरि बाक्सा कार्बि आंलं बेफोरनिया जों थांनो हागोन ना हाया होननानै सोंहरो बिसोर फैनो हागोन ना हाया फैनो हागोन बिथांमोना जेबो उसुबिदा गैया दा दावराव दावसिबो जेबो गैया बिथांमोना फैनानै निजे मथयै फैनो हागोन बिथांमोननि थाखाय बेसेनखौबो जों बारा लानाय जायाखै ओरैनो खम बेसावनो दा बिसोरो ओमफ्राय थानायनि बागै सोंहरो आरो जेनेबा हर थानो हागोन ना हाया बिदि सोंहरो थानो हागोन ना थानो हागोन जेबो उसुबिदा गैया जे दिनै गावनि मिरामिस बोथिसे जानायनि थाखाय बसनफ्राबो दंजोबो बेफोर बसनफ्राबो दंजोबो जानायनि थानायनि थाखाय बेफोर सुबिदा दं जे दानि गरम बोथोर जाबाय जेफ्राबोथ' बारा नांला ओरैनो दं उन्दुनो थाखाय गांसे गांनै बेखौ लाबोनानै फैयोबा मोजां जि लाबोफानांगोन लाबोनांगोन एसे नोंथाङा दा मानसिफोरा फैनानै बेराम हामलांनायनि लिस्टफोरखौ खोन्थानो हागोन नामा हागोन खुलुमबाय आंनि नामा देखा बसुमतारी दा बे मन्दिरावनो आङो लामायाव लिरग्रा थायो ओमफ्राय बेमार हामनायफोरनि मुंफोरखौ लाखियो आरो ना बेराम हामनायफोरनि मुंफोरखौ सोंनानै लाखियो बे दैखौनो लोंनानै मानलुनाय फुननानै मानलुनाय बेमार हामनाय खर' सानाय उदै सानाय फाइल्स ओमफ्राय सानाय सुनाय हार्ट एटेक जानाय सुगार बेमार सानाय सुनाय फोरमान मोननाय सानाय सुनाय बेबो बे सानाय सुनाय जोब गासिबो ओमफ्राय बार नांनाय बेबो हामबाय बान दाननानै मोजां जादों बेबो
दै लोंनानै दै लोंनानै राव ओंखारनाय गथ' माने रायलायनो रोङामोन आरो बारा रायलायनो रोङामोन बे अन्थाइनि दै सान्थिखौ लोंनानै रायलायनो रोंबाय औ ओमफ्राय गथ' बिनानै मोननाय दै लोंनानै मोजां जाबाय ओमफ्राय सन्ताननि फुजा होनानै सन्तान मोनबाय ओमफ्राय अन्थाइ गनाय अन्थाइबो गबाय बे अन्थाइनि दै सान्थिखौ लोंनानै अन्थाइ गदों ओमफ्राय केन्सार हामबाय बे दैखौ लोंनानै सुगार हामबाय टिउमार हामबाय ओमफ्राय पेरालाइसिस बेबो हामबाय टिभि बेराम बेबो हामबाय ओमफ्राय खोमा खोनायि बेबो खोनाबाय मेगन बेरनाय बेबो हामबाय ओमफ्राय फाइल्स बेमार बेबो हामबाय बेनो आरो बे दा बेराम हामनायनि लिस्टफोरा माखासे अन्थाइनि दै लोंनानै हामनाय ओमफ्राय माखासे फुजा होनानै हामनाय आरोना माखासे अन्थाइनि दै लोंनानै मोननैजों दाजाबनानै बे बेरामफोरा हामदों आरोना औ मोजाङानो दा बे दै सान्थिखौनो लोंनानै बयबो हामजोब्बाय ओमफ्राय दा जों बेखौ होफिनबाय सोरबाफोर लांफैयोबा लांफैनो हागोन लांनानै लोंहैनो हागोन आरो खुलिफिनबाय आरो गोदानबो मुलि मोनदों गोदानखौबो हरनाय जागोन आदैयालाय बे मन्दिराव फैनानै माबायदि मोनदों लोमजानाय साजानायफोरा माने आं नङा माने बिहामजोसो आरो बिहामजोआ उदै सानाय खर' सानाय उदै आलौनाय जादों नालाय दा बेखौ लोंनानै एसे खमायनाय बायदि मोनदों अन्थाइनि दैखौ सान्थिखौ लोंनानै बेसे गोबाव जाखो बेखौ लोंनाया सप्ताथामसो जाबायना आं लांफैनायानो सप्ताथामसो जाबाय दा मोजां जाबाय आरोना दा एसे मोजाङैनो दं ओमफ्राय बिनि अनगा माबाफोर उसुबिदा दा गावखौनो लाबोफिननांसिगोन आङो उनफ्राव ओमफ्राय बे मन्दिरफ्राव फुजाफोरबो होदों नामा मन्दिरखौ नङा बे मन्दिराव फैनानै फुजाफोरबो होनांदों ना अन्थाइनि दैखौल' लोंदों अन्थाइनि दैखौल' लोंदों अन्थाइनि दैखौ लोंनानैनो मोजां जाबाय दा औ फुजाथ' आरो जेबो होलायनाङाखै डाक्टरनिबो जाथ'वाखै बेखौ लोंनानै एसे मोजां मोनदों होनदों उदै सानाय आलौनाय खर' सानायफोरखौ दा लांफैबावगोन ना दे जाबाय आदामोननिया मा जादोंमोन फंनैसो खिन्थानो हागोन नामा जोंनियाथ' माने जोनोमाव एसे खस्थ' मोनदों आरो मोननायालाय जोङो जोनोमनि थाखाय ना माथो थाबायलायाखै आरो ओंखायनोथ' जों मिथिनायालाय मास मोनसे फुरा जानायनि उनाव एसे आन्दाज मोनदों आरो ना गथ'आ एसे माबा थाबायनो हानायाव एसे प्रब्लेम होगोन नामा होननानै बिदि आरो ओमफ्राय दा 4 बोसोर फुरा जाबाय आरो बियो दा थाबायनो हागोन हाया थाबायनो हागोनथ' एसे हागोन बायदि मोनदों आं फैनानै एसे माबा मोजां जानाय बायदि मोनदों आरो ना फुजा आरि होबाय ना औ फुजा होबाय ओमफ्राय अन्थाइनि दैखौबो लोंदों अन्थाइनि दैखौ होबाय प्रमान मोनदों ना मोनाखै प्रमानाथ' बेनोसै एसे मोजांसिन जेनेबा उन्दुनो हायामोन मोनाफ्राव बेसे गोबाव जाखो जन्मनिफ्राय ना मा होनदों जन्मनिफ्रायनो होननानै बुंनांसिगोन जोंथ' जन्म जागोन दानाव गथ'निफ्राय नालाय हमनो हायाखैमोन जेब्ला मास मोनसेखौ एसे बारो होमबा एसे माबादोंमोन आरो ओमफ्राय दा नोंस्रा हामगोन होननानै आसा दंना गैया गोसोआव आसा दं दंना रायज्लायनो रोङा उन्दैया रायज्लायनोथ' मानसिया बुजिजोबो बियो खोथाफोरखौ बुंफिननो रोङा जाहैबाय एसे रिप्लायाव खस्थ' हामगोन दे ना ओमफ्राय नोंसिना एखे नामा गामिसे नामा जोंहा माबानि डिस्ट्रिक्टआ धेमाजि गामिया जाबाय जनाय एखे नामा प्रब्लेमा सानैजों प्रब्लेमा एखेयानो आदसा जोनोमनिफ्रायनो बेबो बिदिनो फैखादोंमोन आरोना बोसोरबेसे जाखो इलाय बोसोरब्रै जाबाय दा एसे प्रमान मोनदों ना बेयाव थाफैनाया बेसे गोबाव जाखो थाफैनाया दिनै सानथाम जाफैबाय सानथामल' सिगाङाव फैदोंमोन आरो सिगाङाव बिदिनो खालामदों सिगांनिबो ओमफ्राय दा एसे प्रमान मोनफिनदों आरो एसे थाबावनांगोन थाखो प्रमान मोनजोबना होमबा लासैनो जालांगोन हामगोन नोंसिना मा डिस्ट्रिक्ट होनदोंमोन जोंना उदालगुरि डिस्ट्रिक्टआ उदालगुरि डिस्ट्रिक्ट नैबे बिमा ना दे जाबाय गाइस नोंथांमोनाथ' दा भिडिअखौ नायनानै बयबो बुजिबाय जानांगौ
आरो दा बे भिडिअखौ नायखांनानै नोंथांमोना बे जायगासिम बोरै थांनो आरो बोरै मोनहैगोन होननानै बुङोब्ला आं नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो फारियै खिन्थानानै होलांसै। गिबियावनो आं नोंथांमोननि सिगाङाव एड्रेसखौ खोन्थानोसै। एड्रेसानो जाहैबाय भिलेज अक्सिगुरि, खुंग्रिं, रुनिखाता, चिरां डिस्ट्रिक्ट बेनो आरोखि ना। ओमफ्रायो चिरां डिस्ट्रिक्ट, ओमफ्रायो एरिया रुनिखाता बाजार, ओमफ्रायो गामिनि नामा जाहैबाय अक्सिगुरि, ओमफ्राय खुंग्रिं अक्सिगुरि होनो आरोखि ना। ओमफ्राय बे एरिया जाहैबाय रुनिखाता बाजारनिफ्राय 3 किल'मिटारसो ओरै गोजान ससे थांनांगोन। ओमफ्राय बिनिफ्राय ओरैजाय आगसि साइडथिं मोनसे बुर थिनालि बेनार लिरनाय दं। बे बेनारनि ओरैजाय आगसिथिं हाबबानो नोंथांमोना बे अन्थाइनि दै हरग्रा आरो अन्थाइनि आस्थाम बानायनानै हिरा जानाय बेफोरखौ नोंथांमोना लायनो हागोन आरोखि। आरो जाय बिथांमोना ट्रेनजों फैनो नागिरदों गोजाननि गुफुरफोरनि बाक्सानि उदालगुरिनि आरो कार्बि आंलंफोरनि बिथांमोना फैयोब्ला ट्रेनजों फैयोब्ला नोंथांमोना निउ बङाइगाव स्टेसनाव ओंखारफैनांगोन। निउ बङाइगाव स्टेसननिफ्राय ओंखारनानै नोंथांमोना टेम्पु हमनांगोन बा नोंथांमोना लाइन गारिजों थांनांगोन। ओमफ्राय नोंथांमोना जुदि टेम्पुजों थाङोबा टेम्पु ड्राइभारखौ बुंनांगोन जोंखौ रुनिखातायाव दोनलां, रुनिखातानि बुर थिनालि आक्सिगुरि गामियाव दोनलां होनब्लानो टेम्पु ड्राइभारा नोंथांमोनखौ बै जायगासिम दोनहैगोन आरोखि। ओमफ्राय जुदि नोंथांमोना बे निउ बङाइगाव स्टेसननिफ्राय लाइन गारिजों थांनो गोसोबा निउ बङाइनिफ्राय सापागुरिसिम फैनानै सापागुरियाव नोंथांमोना लाइन बास हमफैनांगोन। ओमफ्राय लाइन बासआ बुंखायो रुनिखाता होननाय बास दङ, बे बासाव नोंथांमोना गाखोनानै रुनिखातासिम फैनांगोन। ओमफ्रायो जुदि बासआ आरो रुनिखातानि सिगां थांबावोबा बास ड्राइभारखौ बुंबानो जाबाय जोंखौ हाफ थिनालियाव ओंखारहो होनबानो जागोन आरो। हाफ थिनालिनिफ्राय ओंखारनानै ओरै आगसिथिं थांबानो नोंथांमोना बे अन्थाइनि दै आरो आस्थाम हरग्रा जायगाखौ मोनहैगोन। जाय बिथांमोना न'नि गारि बा रिजार्भ गारि लानानै फैगोन बिथांमोना 4 लाइनजों फैयोब्ला नोंथांमोना 4 लाइननि नैबे सामथाइबारि थिनालि होननाय जायगायाव नोंसोरो बेखौ हमफैनांगोन। बे सामथाइबारि थिनालियानो जाहैबाय ओरैजाय भुटान थांग्रा लामा, गेलेमफुं थांग्रा लामा मोनसेयानो, ओरै भुटान थांग्रा लामा, गेलेमफुं थांग्रा लामा मोनसे लामायानो। बेजों थांबानो रुनिखाता मोनहैगोन। रुनिखातानिफ्राय ससे 3 किल'मिटार थांनानै नोंथांमोना मोनसे बुर थिनालि बेनार लिरनाय मोनगोन। गिदिरै बुर थिनालि बेनार लिरनाय दं। बिनि आगसिजों ओरै हाबबानो ससे थांबानो बे अन्थाइनि दै हरग्रा आरो आस्थाम हरग्राखौ नोंथांमोना मोनहैगोन आरोखि। बेनार दंखायो गाइस, अक्सिगुरि गामि लिरनाय, ओमफ्राय उट्रिसार मन्दिर लिरनाय बेनार दंखायो बेयावनो आरोखि। आसा खालामो नोंथांमोना आं खोन्थानायखौ मोजाङै बुजिबाय। जुदि नोंथांमोना मोजाङै बुजियाखै स्क्रिनाव होनाय फन नाम्बाराव कल खालामनानै नोंथांमोना मोजाङै मोजां सोंहरनानै थांनो हागोन आरोखि। बयबो लांफैनो हागोन गाइस। नोंथांमोना जाय बिथांमोना लांफैनो गोसो बिथांमोना लांफैनो हागोन। बे अन्थाइनि दैजों बांसिन मानसिफोरानो खोन्थादों उदैनि अन्थाइ जानायफोरा गदों होननानै गोबां मानसिफ्रा फोरमायनाय जादों आरोखि। स' गाइस होनबा दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो जोब्बाय। नोंथांमोना माबाफोर उसुबिदा जादोंबा स्क्रिनाव होनाय कन्टेक्ट नाम्बाराव कल खालामनानै फैनो हागोन। दे होमबा नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबनाय जाहैबाय। गोजोनथोंसै। आरो अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ बयनिसिमबो शेयार खालामनानै हो। बाय बाय, नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन। माने लोगोफोर नैबेनो जाहैबाय बिराज मुसाहारिनि मन्दिरा। बे मन्दिरानो जाहैबाय सासे मानसिया लुना होफैनाय, साख्रि मोन्दोंमोन बाव लुना होफैदों। ओमफ्राय बैथिं मोनसे मन्दिर लुफैबावबाय, बेबो साख्रि मोननानै लुफैनाय। ओमफ्राय नैबे माखासे जिरायनाय सुबुंफोरानो नायजानो फैनाय, दै सान्थि लांनो फैनाय। आरो बिनिख्रुइ बांसिन फैबावो। दिनै बाराया माबा नालाय दस्रा बारायाव बांसिन फैयो आरो दा हलिबो नालाय एसे खम, बेनिखायनो दिनै खम नुदों। नैबे जाहैबाय गेट लांगोना। बेवहाय फैग्रा बेवहाय आथिं आखाइ सुनानै दै सान्थि सारजानानै लोगोसे बेवहाय खुलुमनानै न' सिङाव हाबलांनांगौ आरो। बे जाहैबाय लांगोना, बेवहाय जिरायफैनो हागोन, जिरायनायनिबो सुबिदा दङ। गोबां मानसिफोर जिरायनो हायो, नोंथांमोना जायगाखौ नुनो मोन्दों। लोगोसेनो फैनानै आरो बेवहाय हरबो थाफैनो हायो। नैबे न'आनो जाहैबाय हर थाग्रा न'। जाय बिथांमोना गोजाननि बिथांमोना सानथाम सानब्रै बा सप्तासे बे न'आव थालांनो हागोन। संनाय खावनाय बेवहायनो जानानै थानो हागोन आरोखि। बेवहायनो नोङो बेराम आजारखौ नायलांनो हागोन। नैबे हाबजेननायनि गेट ओरैजाय हाबलाङो। बे मा होनो बेनाराबो सासे मानसिया होफैनाय, दान होफैनाय हामनानै। ओमफ्राय ओरैजाय बिसोरो दै सान्थि सारो। बे दै सान्थि सारनायाव नोंथांमोना खुलुमनानै बोर बिनानै लानांगौ।
ओमफ्राय नै ओरैजाय न' सिङाव हाबफैबाय खामसालि सिलहा बियो सिलहानिफ्राय मन्दिर बेबायदि दे होमबा नोंथांमोना भिडिअखौ बयबो शेयार खालामनानै होदो आरो बयबो नोंथांमोना दै सान्थिखौ लांफैनानै बेरामखौ हामनानै लादो।